हेलौ लोगोफोर, नै जों दा हाथायाव थांनो ओंखारगासिनो थांनो नागिरबाय आरो मनाबो लाबायनो। मनायाबो जि गिदिरखा। र' बेयाव ओंखारगासिनो सासेबाव देखायनि आं। नै फैसा लानो नागिरदों। साबि नागिरदों। अबावथो दोनखो साबिखौलाय? साबि नागिरनाया नै जियावसो दोनो खोमादां। अबाव दोनो खरसायाव गैया? साबिखौबा अबाव दोनलांदों नागिरबा मोनाखै। बेबा अबाव दोनलांदों नायदो आंखौथ' माबायदि नुदों। मनायाबो एफा गिदिर मानसि सासे जाजागोन। मोनबाय? बेसे बुरजाबा हानगोन? खाथियाव नायनाय बायदि जायाना? नै गैया। इलायथो दंसाबोथ' एसे। गैया इखो बे 300खौ आथिमंगलाव थांबा लाना। बा आथिमंगलाव थांनो नागिरदों होनबा? आथिमंगलालाय सोरनि? बाजैनि बिनानाव। ए देवबाराव थांगोन। थांनो ओंखारबाय आरो जोङो दा नै ओंखारगासिनो। ओमफ्राय आंहा खालामनोथ' नागिरदो र'। ओमफ्राय नै आंहा फांखा बन्द' खालामनो बावगारदोंमोन, दा बन्द' खालामसै आरो। लाबाय नै थांनो मा लागोन मनायाबो नै बेसेबांबा गिदिर मना लादों। मा मोनो लाबोनोसै। थाबायनानैसै आरो हाथायाव थांनायाबो। गारिखौबो गैला नालाय। गारिया गैला नालाय थाबायना थांनांसिगोन। थाबायलांनांगोनसो होनदों नै गारियानो गैयानो जोंना। नै हाथाय जाग्राया मना लालायलायदों गिदिरथार। साइकेलबो गैया, गारिबो गैया, थाबायनासो थांगासिनो। हेल'। लामायाबो जायालै जोंना नै हाब्रु गोजा। न'नि लामायानो जि गोलाव ओंखारबोनांगौ जोंना। जि गोलावखा नै न'नि लामायाबो। आथिं रुमायलायो। नै दाउआ मालाय फिसाफोरनो माबा आदार जाहोदों। नै इथिं थांबा हाथाय मोनो, ओरै थांबा रौता, दैफां। बिथिं उदालगुरि। थाबायनानै थांबाय था दाना। थाबायना थांबाय था गारिया फैयोना। बिराद हाथाय जासुलिखा नै। थारमाने मा होनो बारा लाजोबनोबो हाया जानो हागौ, दासो गोदान नालाय ब्लगाराबो। नै लामाया जों गामिना। हनै थाबायगासिनो माला सहैगोनथाय। आथिंयानो रुवायजोबबावबायसोनो माला सहैगोन। बिसिबा गोजान दंबावो। बेनोसै एक्सारसाइस खालामनाय जादोंब्रा थाबायनानै। माला सहैगोन नुदों। जोंखौ बेंनो थाखाय फैफाबावोसो बियो। टाइगार मेथाइ मोनजागोन साननानै फैफादों आरोना बियो। नै लामायाव साइकेल नुदों लाना थांनांसिगोन। सोरनि साइकेलबा लाना थांग्रोनांसिगोन नै। रायज्लायनोबो बारा रोङा जाहैबाय, दा गोदानसो जाहैबाय। माथो होनबावनो आरोना लोगोफोर। दासो गारि मोनदों दा गारियाव गाखोबाय आरो नै। मेंगुलायबाय गारियाव गाखोनायाबो। थाबायबोनाया ससे थाबायबोनायाव मेंगुलायबाय नै। आरो दंबावोसो बेसेबा गोजान। बेनिफ्राय बेसेबां भारा लायोथाय? 10 थाखा ने? थांलाय फैलाय 20 थाखा लायो आरो। बारा गोजान नङा नंनायालाय, थाबायनो हाया नालाय जोङो। दा थांगासिनो आरो नै द्राइभाराबो। मोजां नुथारदोंथ' इखौ। बेसेबां इयो? खै नाम्बारनि? खै नाम्बार गानो मामायालाय? मोजां नुवाखैनो।
Ha? Kan kenapa anak bajiku bah? Kan hari itu? Segenap tu. Hah? Mas tu? Zane na alu na alu ah? Alu bisa lah ya? Siapa mungkin? Pisang? Ada kisah 20 taka? 20 taka? 20 taka. Pias salah, oh pias tuh kayak gimana? Cina? Pisang nih? Serselaba tris? Pias lah nih dengan kanlu labai. Kumbre apa di? Kumbre lem pisang? Berai sedang? Ada racun. Jadi kita dasar sini no pasir. Baयदिसिना लानाया नै मनायानो भर्ति गारो नै फालथियावबो आरो आखायावबो लाबोदोंसो नै सासेया हाय बाब मासि खरस खालामो होनलाय नै जोङो दा सफैबाय आरो मैगङा नै एबार नायदो नै मा लाबोदों बे मेथाइखौनो बेयावनो बेसेबांबा बुरजाखानो मैगंफ्रा नै बेयावनो बेसेबां थांखायो सयाबिन थाव गोथां दालि साब नाय गोथा हाथायाव थांबा मा लाबोनांगौ नै खरसा फानलु नै बेखौबो साब मैगङा नै ओमफ्राय नै दे नोंसोर जाग्रा जाया लोगोफोर बिदिखौ केरेला दङ ना गोरान दङ बियो ओमफ्राय बेयाव पटल दङ इयाव बेलाहिबो दङ नै ओमफ्राय नै आया बेलाहियानो जागोन बारदोंदां बियो खारबाय हाथायावसो थांफिननो नागिरबाय बेलासियानो आंखाला आंना बिया दामा नोगोर बायना जानो हाया जेबो मैगं बायना जानो हाया हाथायावलाय गोजान नै ओमफ्राय सेन्देलबो लाबोदों बिखुनजोनो अननानै लाबोना होफैदों मालाय नै मालाय नै ब्लाउसबो गांसे लाबोबावदोंसो ओमफ्राय नै आलु दं खुन्द्रि मैगं दं मेथाइ दं आरो मेथाइखौ बावनो जानायखौलाय मेथाइखौ जानायखौ बावनोनो हाखायाबा बेसो सिगां बेखौसो सिगां गोसोखांग्रो आरो माने गोखा एकदम रागा जोंनानै संना होनांगौ बेखौ गोखा जासिनायनि रागा जोंग्राफोरनो संना होसिनांगौ दे बिदिनो बेनोसै आरो भिडिअआ